हेलौ लोगोफोर बयनिसिमबो हेपि हलि गोजोननाय जासिहरबाय हलिनि। दा मेलायाव फैदों जोंहा नै हलिनि मेलायाव मा खेला जाखोथाय बेखौ नायनो नागिरनायदों आरो एसे। दिनै जों लागोआ मोनब्रै गामिनि दङ। भुटान बर्डाराव दै लांफैदों जयैनो। जों माइ गायनो थाखाय जोंना दैया भुटाननिफ्रायसो लाबोयो नालाय। नैबे जाबाय भुटान बर्डार। जों भुटान हाजो खर'निफ्राय जों दैखौ लाङो आरो दा जों आबाद मावनानै जानो थाखाय। नायलांदो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ शेयारफोर खालामनानै होसिलाबाय, साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होलाबायबानो जाबाय लोगोफोर। नै बादाया हराव उन्दुग्राया बेयावनो थायो मोनसे स्पिड ड्राइभार, बे मोनसेयाव संग्रा खावग्रा उन्दुग्रा।
नुबाय लोगोफोर जायगाफ्रा थाइलेण्ड बेंककफोरानो हाया दा बरिया जायगाखा नै जोंना भुटान बर्डारनि सिमनानि जोंनि दै लांफैग्रा जायगाया बिराद समायनाखा गोजोमनो बारजुमनो बारसोमनो दुगैनोबा फैनो हागोन लोगोफोर बेवहाय